गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनैबो समाजाव सुबुं अनफावरि आरो समाजनि गाहाम मावग्रा गाहाम सानग्रा सुबुङा आंखाल जायाखै। गावनि निजा हाखौ रायजोनो दान होना गेदेर सुबुं अनफावरि गुन दिन्थिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं बारजाबिल बाथाबारि गामिनि अर्जुन मोसाहारिया गावनि निजा 1 बिघा हाखौ गामिनिनो बुलि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनो दान होदों। अर्जुन मोसाहारिया दिनै गामिनि बुलि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनो गावनि निजा हाखौ दान होदों। दिनै गामिनि गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव अर्जुन मोसाहारिया गावनि बिसि सरला मोसाहारि, फिसाज्ला बिश्वजित मोसाहारि आरो फिसाजो सुप्रिया मोसाहारिमोनखौ लोगो लाफानानै गावनि निजा हाखौ बुलि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनो 1 बिघा दान होदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, बोथोरनि जाब्रबथायजों सासे आबादारिनि जिउ खहा। हरखाब सारअन्थाइ गावनायजों सासे बर' फिसानि जिउ खहा। सुबुं माहारिया मिथिंगा फोजोबस्रांनायनि जाउनाव मिथिंगायानो जाफिनदों सुबुंनि सुथुर। बबे समाव मिथिंगाया सुबुं माहारिनि सायाव खिथेर लागोन रावबो मिथिस'हालिया। बोथोर फैनाय लोगो लोगो गाव गावनि जिउखौ गिलुं गिलुं बारहोहरनो गोनां जादों सुबुं माहारिया। एखम्बा बारहुंखा, एखम्बा सारअन्थाइ आरो एखम्बा दैबाना बायदि बायदि मिथिंगा जाथाया बे समाव सुबुं माहारिनि सायावल' नोजोर होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं सारागुरि गामिनि थागिबि गाला बसुमतारी मुंनि सासे आबादारियाबो दिनै फुंनि 6:30 रिंगा समाव दुब्लियाव हालेवबाय थानाय समावनो हरखाब सारअन्थाइ गावनानै जायगायावनो जिउ गोमायो। बिथांनि बेबायदि दुखुनांथाव जाथाया ओनसोल नाङै मिथिंगाखौ लानानै गिखांनाय सोमजिहोदों। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानि मोसाहारिया जायगायाव थांना दुखु दाहा फोरमायो। क'क्राझार थिनालियाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथां नुजाथिनायाव जर'खा लाइमोन सोद्रोमा थिसननाय हाबाफारि बानजायदों क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएल दोलोआ। हाबाफारिनि गेजेरजों सा 800निबो बांसिन गोजौ सोलोंथाइ लानाय लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोखौ मदद होनो थाखाय सिगांबोदों। फरायसा आरो सोलोंथाइखौ लानानै सोरखारा धेमालि गेलेदों नामा? गेदेर सोंलु सिखारदों। गले गले रादाय होना फेलें खालामदों आसाम सोरखारा। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा फैगौ 15 जुन 2023आव बर' बिजों फरायसालिफ्राव थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों सोलोंथाइ होनो गनायथि होनायनि हेंथायै नैथि खेबनि थाखाय खुदिसननाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय होननानै रायजो राजाफोरनिसिम मिथिहोदों। दिनै मुलुगनां थै दान होनाय सान। सुबुंनि महर मुस्रिया आलादा आलादा जानो हागौ, नाथाय जोंनि थैनि गाबा बयनाबो गोजा। मुलुगनां थै दान होनाय सानाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि गेदेरथार सुबुंथि हाबाफारि 14 जुन वर्ल्ड ब्लाड डनार डेआव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ थै दान होदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मणिपुरनि उख्रुल जिल्लायाव 4.0 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रिं मावदों। थांनाय 13 जुनखालि मणिपुरनि उख्रुल जिल्ला म्यानमार सिमायाव 4.0 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रिं मावदों होननानै नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोसावनानै होदों। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोरमायनाय बायदिब्ला 10 किल'मिटार गोथौथिनिफ्राय बे बांग्रिंआ मावखांबोदों। आइएएस अनुराग गयेलआ आसामनि चिफ इलेक्टरेल कमिशनार महरै हाबा मावसिगोन। आइएएस अनुराग गयेलआ आसामनि चिफ इलेक्टरेल अफिसार CAO महरै हाबा मावसिननानै थांनाय 13 जुनखालि आसाम सोरखारनि डिपार्टमेन्ट अफ पार्सनेलनिफ्राय मोनसे नटिफिकेसन फोसावनानै होदों। जोबोद दुखुनि खौरां, मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बर' फिसानि गोब्राब जोखोम। थांनाय हरनिफ्राय 11 रिंगा समाव चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि साहा मानास हाग्रामानि साखाथि खुख्लुं हादाननि 5 नम्बरनि रामोन नार्जारिखौ हाग्रानि मैदेरा आदार नागिरनो फैनाय समाव हामला खालामदों। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जानो गोनां जायो। जोखोम जानाय बिथांखौ बिजनीनि पेटागाव सोरखारि फाहामसालियाव लांना फाहामथाय होयो। अदेबानि बिथांनि देहानि थासारिया दायो एसे गाहामाव फैबाय। बेराफारसे बिथांनि बेबायदि जाथायखौ खुख्लुं रेन्जनि हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा न'आव थांना खौरां लाहैदों। बिटिआरनि हाग्रा ओनसोलनि साखाथि फाखाथि गामिफ्राव मैदेर आरो मानसिनि गेजेराव बेबायदि सौग्रावलायनाय जाथाया फ्राय जाफ्लेबाय थायो। बेनिखायनो बिटिआर आरो आसाम सोरखारा बे जेंनाखौ फोजोबनो हाबा मावोब्ला जोबोद गाहाम जागौ, जेराव दासिम गोबां सुबुंफोरा अबथारा जिउ गोमाबाय। बै ओनसोलाव हर जानाय लोगो लोगो सुबुंफ्रा गोबां जिंगायाव गोलैनो गोनां जायो, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा सरखारनि फारसे बेनि मोजां राहा लागोनखौ गोबाव समनिफ्रायनो मिजिंथिबोदों। जोंनि खौरां बिजोंनिफ्राय बिटिआर हाग्रा बिफाननिसिम खावलायहरोदि मैदेर आरो नोगोरारिफोरनि मोजां राहाखौ लाथों। जोबोद गोजोनथाव खौरां, निट आनजादाव उथ्रिसारनो हादों गसाइगाव साइन्स एकाडेमिनि साबा फरायसाफ्रा।
नेशनेल एलिजिबिलिटी काम एन्ट्रेन्स टेस्ट आनजादाव उथ्रिसारनो हादों गसाइगाव सोहोराव नांजाबनाय गसाइगाव साइन्स एकाडेमिनि साबा गुन गोनां फरायसाफ्रा उथ्रिसारनाय फरायसा महरै शफिकुल इस्लाम, राहुल राय, मिलन उपाध्याय, शहीदुल इस्लाम आरो अफजल आली मुंनि फरायसाफ्रा नेटखौ उथ्रिनानै गोग्गानाय लाबोदों गसाइगाव साइन्स एकाडेमि आरो गासै गसाइगाव ओनसोलनि थाखाय। गोरिब नखरनिफ्राय जोंखांबोनाय फरायसाफ्रा दिनै गसाइगाव साइन्स एकाडेमिनि फोरोंगिरिफोरनि थाखाय गौरब आरो मान लाबोदों आरो फरायसाफोरनि थाखाय थुलुंगा जानानै फैदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हुमखुखि उदखारनि गुलि गावनायजों मणिपुराव फिन सागुनि जुखुवा आरो गोबां सुबुंनि जोखोम जादों। थांनाय मंगलबार हरनि समाव सानजा इम्फल जिल्लानि कामिलो गामियाव सिनाय मोनै उदखारिफोरनि गुलि गावनायजों सागु गामियारि थागिबिफोरनि जुखुवा जानायजों लोगोसे गामिनि 7 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो होनना मणिपुर पुलिस बिफाननिफ्राय मिथियो। थांनाय मे दाननिफ्राय थागिबि हारिसाफोरनि फोरमानखौ लानानै कुकि आरो मेथाइ हारिनि गेजेराव जानाय दाङाबाजियानो दिनैसिम मणिपुर रायजोआव गिख्रंथाव महर लानानै दङ। मे दाननि 3 खालारनिफ्राय कुकि आरो मेथाइफोरनि गेजेराव जानाय बे दाङाबाजियाव दासिम खमैबो 100 नोगोरारिफ्रा जिउ खहा जानायजों लोगोसे 310 जननि बांसिन सुबुंफ्रा जोखोम जाबाय। भारत सरकारा रायजो जानाय हारियारि दाङाबाजिखौ गोजोन लाबोफिननो थाखाय गोबां रौनिया हानजा आरो पेरामिलिटारि दैथायहरनाय जादों होनना फोरमायथिदों। लोगोसे मणिपुर रायजोनि गं 11 जिल्लाखौ कार्फिउ फोसावनायजों लोगोसे गं 16 जिल्लायाव इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनानै होनाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।